हेलो लोगोफोर, नै दा आं थांनो ओंखारदों अंगनबादि सेन्टाराव, दस्रानि सेन्टाराव आरोना जोंनि सेन्टार नङा। ओमफ्राय सेन्टारथ' गैया, ओमफ्राय स्कुलाव स्कुलावनो लाजाबो। बे स्कुलाव थांगोन, एलपि स्कुलाव। ओमफ्राय दिनै गथ'फोरखौ लानानै एसे प्रग्राम बानायनो नागिरदों। मा प्रग्राम आं बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै, दाहाय थांबासो मिथिसिगोन लोगोफोर। आं मिथियोबा नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै होगोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। आरो मोनसे खोथा लोगोफोर, ओमफ्राय दा आङो थांनायनि सिगां मोनसे बुस्थु आङो आनबक्सिं खालामनो नागिरदों आरोना। ओमफ्राय बेखौ नोंथांनि सिगाङाव आं शेयार खालामसै। नै दा आनबक्सिं खालामसै आं लोगोफोर। नै नायदो, बोखारखानायसो बुस्थुआ। आं नायाखैमोन होनबाबो दा नायसिगोन आरो। नै बिदि आरो दै फुदुंग्रा, लाइटजों दै फुदुंग्रा आरो इयो। ओमफ्राय बेखौ ओरै होगोन, बिदि होनानै, ओमफ्राय बेखौ कारेन्टआव सुइच होनानै फुदुङो आरो। 2 लिटार, बिराद मोजां बेयो। गेसाव फुदुंनाङा, दसेनो जाखायो कारेन्टआव होबाथाय। ओमफ्राय होनानै बहायनांगौ। ओमफ्राय नैयो ओरै खुलिग्रा, ओरै खुलिजायो, ओरै खुलिजायो। ओमफ्राय नै अन होबाथाय बे गोजा जोंगोन आरो। लाइट अन होबाथाय बे गोजा जागोन। गेसाव जानलायनाङा, दसेनो जायो आरो, दसेनो दुङो। बारा दाम नङा, 2000 लादों, 2000। थांसै आं लोगोफोर, बारा देरि खालामबाय थाला। नै मोनफैबाय, गथ'फ्रा मोसानो सोलोंलायगासिनो। नै बाङालि गथ'फ्रा मोसागासिनो आरोना। नै दा प्रग्रामा जासिगोन, गथ'फोरखौ जिरायहोजोब्बाय। दसे उननिफ्रायनो सोलिसिगोन प्रग्रामा। खेला गेलेनोसै नामा एबार? ओइ नै सानैया गैला, गोरलै गोरलै मानैया। नै सानैया हौवाजों हिनजावजों। सबसे सयल'। Allah. মোৰ নাম মাইনাও হয় আৰু মোৰ ঘৰ ক'ত? মোৰ ঘৰ নাজানে? মোৰ ঘৰ বিজনীত। বিজনী চিনি পায় না? বিজনীত আমাৰ ঘৰ। ঠিক আছে? তো আজি আমি কি কৰিম? খেলাটো খেলিছে না? কেনেকা লাগিছে খেলাটো? ভালো লাগিছে? নেহেৰুজী, গান্ধীজী এইটো বাইদেউসকলে মাজে মাজে খেলাই থাকিব না?
এতিয়াতে স্কুলত মাজে মাজে খেলাই থাকিব বাইদেউসকলেও। আজি আমি কি শিকিম, কেইটামান নতুন নতুন শব্দ শিকিম, ঠিক আছে? কি এইটো গুড না বেড? এইটো গুড না বেড? বেড যদি হয় এনেকা দিব হা, মোৰ হাতটো হা, ঠিক আছে? এইটো গুড না বেড? না, মোক একদম এনেকুৱা কৰিব, এনেকুৱা গুচাই দিব হা। ধৰি লওঁ মই অচিনাকি মানুহ, মই তোমাক মানে দেখা পাইছে, বহুত ভাল লাগিছে দেখা পাই, মই তোমাক ধৰিব চেষ্টা কৰি আছে হা। চলো ৰেডি? হাতটো গুচাই দিয়ে যদি তাৰপিছত গুচাই দিয়ে মোৰ হাত বুজি পাইছে? বুজি পাইছে না? তো আৰু একজন আই হ'ল পলাব লাগে, যেনেকৈ মই কৈছিলোঁ না, কুত্তাক যদি আমি ঢেল দিয়ে কুত্তাই কি কৰে? পলায়। তো আমাক যদি বেয়াকৈ যদি কাৰোবাৰ ধৰে আমিও পলাব লাগে। আৰু 3 নম্বৰ কথাটো, আমি যাৰ লগত আমি সুৰক্ষিত আমি ভাবোঁ যে মই তাৰ লগত থাকিলে নিৰাপত্তাত থাকিম, এই মানুহক আমি কি কৰিব লাগে? জনাব লাগে, ঠিক আছে? এতিয়া प्रग्राम जोबनायखाय नै जानाय लोंनाय जाबाय। एबार पेकेट लान्च बायद'मोनहा लाबोखादोंमोन, बे पेकेट लान्चखौ रानना होबाय गथ'फोरनो। नै दा बायद'मोनहा केसारि जाबाय, केसारि संखादोंमोन नालाय जाबाय आरो बायद'मोनहाबो। नै जोंबो दा जानोसै, दसेनि उनाव बिसोरखौ जाहोग्रोनोसै। মুখটো হা কৰিবা লাগবা, হা কৰিব লাগবা। এই তো হৈছে হৈছে কেনেকৈ হৈছে? ভাল হৈছে। ইমান ভাল লাগছে না? আমাৰ ৰান্ধনীগিলা বিৰাট ভাল না? दा जों हम भिजिट खालामहैबावनोसै। मोनसे न'खराव नार्सिं मादार दं नालाय, बेयाव गासिबो जयैनो थांनानै हम भिजिट खालामहैबावसिगोन आरोना। लोगोफोर, दहाय आङो बुंदोंमोन ना प्रग्रामखौ मिथिथ'आ होननानै, ओमफ्राय नै दायो एसे मिथिनानै फैबाय आरोना। ओमफ्राय दा दिनैनि प्रग्रामानो जाहैदों ओमफ्राय माने सेफटि थानायनि थाखाय आरोखि गथ'फोरखौ फोरोंदों गुड टाच आरो बेड टाच। जोंनि अंग'आव बबेहाय दाङोब्ला बेड टाच जागोन आरो बबेहाय दाङोब्ला गुड टाच जागोन, बिनि सोमोन्दै मेडाममोनहा फोरोंलांबाय आरो जोंखौ माने गथ'फोरखौ फोरोंदों आरो। ओमफ्राय माब्रै सेफटि थानांगौ, माब्रै सोरबाफोर सिनाय मोनै मानसिफ्रा जोंखौ जुदि जोंनि अंग'आव दाङोब्ला, हिन्जाव माहारिनिया गथ'आनो जा सिख्लायानो जा बा बुरियानो जा, सोरबाफोर दांथावै अंग'आव आखाइ होयोब्ला माब्रै जों रैखा खालामनानै लानांगौ, गावखौनो गाव आरो सोरखौबा नुदोंबा जों माब्रै सहाय होनांगौ, बेनि सोमोन्दै मोजाङै फोरोंनानै होलांदों आरो बायद'मोनहा, मेडाममोनहा। बेनो आरो दिनैनि प्रग्रामा। स' लोगोफोर, बिदिबा दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नो सानबाय। जायफोर आंनि चेनेलाव गोदान, साबस्क्राइब खालामनानै होलांदो अननानै।